न' होनायनि मुङाव रायजो राजानिफ्राय रां बिनायनि गोख्रों अजद जाख्ल'नाय गैयै सरकारनि खुंथायाव फिन खेबसेबाव नुजाथिदों जाख्ल'नायनि अजद रां होआब्ला सरकारनि न'खौ मोननाय नङा बुंनायखौ लानानै रायजो राजाफोरनि गोख्रों अजद मुलाम्फागिरिफोरनिफ्राय न'नि मुङाव 3,000निफ्राय 3,500सिम रां लादों BCDCनि मासिगिरि आरो सोद्रोमाफ्रा नाथाय रांखौ मानि थाखाय लादों बेनि फिननाय होनो हायाखै मासिगिरि आरो सोद्रोमाफ्रा बेबादि रायजो राजाफोरनि गोख्रों अजदानो नुजाथिदों बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय अन्थाइबिल BCDCआव रायजो राजाफोरनि अजद बादिब्ला BCDCनि मासिगिरि बुथिराम बसुमतारी आरो सोद्रोमा प्रेमसिं ब्रह्मआ भारत सरकारनिफ्राय बेसेन नाङाजासे मोननाय PMAY न'नि थाखाय गोबां रां लादों साफ्रोमबो मुलाम्फागिरिफोरनिफ्राय सासेयाव 3,000निफ्राय 3,500सिम रां लादों रां लानायखौ गनायनानै मिथि मोनै मुलाम्फागिरिफ्रा गोबाङानो गोबां सुदाव रां दाहार लाना न'नि माइ गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ फाननानै रां हरनांगौ जादों नाथायबा रांखौ मानो लाखो बेनि एसेबो फिननाय होनो हायाखै मासिगिरि आरो सोद्रोमाफ्रा जायखौ लानानै दिनै भुगिनांनाय रायजो राजाफ्रा खौरां बिजोंनि गेजेरजों खुद्रि साननायखौ फोरमायदों आरो बेनि सायाव थाबैनो नायबिजिरनो खावलायदों माने जाथाया जों लुगैदों माने जोङो जेबो सानाखैमोन लानायखौ माने जोङो होगौमोन होनाया बिदिनो 1,000 बा 1,500खौ जोङो लास्टआव होगौमोन जों दाथ' जोंनाव 3,000 बिदों आरो बिसोर होनदों 3,000 होआगौ माने जों न'खौ मावनाय नङा आरो मोननाय नङा होननानै जोंखौ सिगिदों आरो दा जों बेथ' माखासे गिनानै हैबाय जों दा होआ होननानै मोनदामोन जों होआ होननानै जों थादों आरो जों दा बेखौनो लुगैदों जों माने उननिखौ जों होगोन होनायखौ जों होनोखौ होनखादोंमोन जों माने एथ' बुरजा थाखाखौ जों होनो हाया आरो दा न'आव जे मोनदों जोङो दा बेखौनोथ' जोङो साननानै सोरबा गिनानैनो मालायनाव सुर लाना होबाय जोङो ओमफ्राय जोंहा गैखाया नालाय जों होनो हाया होननानै जों थादों आरो लाग्राया सोर लादों लाग्राया जोंना मेम्बार लादों BCDCनि मेम्बारफोर लादों औ जोंना अन्थाइबिल BCDC चेयारमेनाबो बे माबानि बानुगावनि लाफा होनो ओमफ्राय जोंना मेम्बारा जाहैबाय प्रेमसिं ब्रह्म नोंसिनावल' लादोंना गासैबो नोंसिनि अन्थाइबिल BCDCनि सिङाव जेसेबां आवास प्लास न' मोनदों बिसिनाव लाजोबदों बिसोर लाजोबदों एखे 3,000 खरि लाजोबदों 3,000 खरि लाजोबदों सरकारानो निर्देश होदों नामा माबा गावसोरथ' थाखाय होदों नामा ना माब्रै जों बेखौ सोंबायबो ओमफ्राय गावसोरथ' खोन्था रोङाखै गावसोर जोंनि माबायाव प्राइमारियाव जों रायज्लायनानै लादोंसो होनना बुंदों आरो खुनु माबाथ' होनो हायाखै बिसोर जोंनो ओमफ्राय गाव होनदों आरो चेयारमेनसो थिनहरदों बेनिफ्राय आं लानाय जादों होनना बुंदों मेम्बारा दा बे आरो चेयारमेन मेम्बाराथ' जोंना गामियावनो दं मेम्बारा बिसोर इउपिपिएलनि औ सानैबो चेयारमेनबो मेम्बारबो नोंसिनि बालुकमारि गामि हिसाबै आवास प्लास न' मोननायनि न'खरफ्रा गंबेसे दं आरो बेखौथ' आं हिसाब लानाय जाया दङ द्लाम दङ बुरजा दंथारो गासिनावबो फैसा बिजोबदों औ गासिनावबो फैसा बिजोबदों ओमफ्राय होनांबायबो माखासे होबायबो बांसिनानो होआखै जों होआ होननानै थाखाथारदों दा होआबा मोनालासिनो थागोन ना होबासो मोनगोन जों बेखौ माबा खालामदों आरो सरकारनि खाथियाव मा खावलायगोन नोंसोरो प्रमद बर'नि खाथियाव जिहेतु प्रमद बर'नि सरकार औ जोंथ' ओरैनो मोननांगौ गैयि हिसाबै जों ओरैनो लुगैदों आरो गैयिसो हरखादों नालाय आरो बे बुस्थुआथ' नोंसोर सेंसनथ' नङा स्किमथ' नङा बेखौ थाबायनानै लायनाय बिसोर गरिब गुन्द्रानि थाखायसो दान हरखानाय हिसाबै जों ओरैनो लुगैदों आरो बे न'खौ नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन